लोगोफोर नोंथांमोनजों आङो पलिटिक्स रिलेटेड बाथ्रा सावरायनो फैलायबाय नोंथांमोना बे मोनसे चेनेलावथ' पलिटिक्सनि भिडिअखौनो बांसिन नुखागोन बै मोनसे चेनेलाव गुबुन गुबुन नुगोन नोंथांमोना नलेज मिडिया एन्ड एनालाइसिस बे चेनेलाव नोंथांमोना दावहानि भिडिअ नुगोन पलिटिक्सबो नुगोन साइन्टिफिक भिडिअ नुगोन नोंथांमोना जोबोद थाबैनो साइन्टिफिक भिडिअबो नुनो थांगासिनो दङ दावहानिखौथ' नुगोनानो गेजेर गेजेर नाथाय पलिटिक्सबो नुगोन नाथाय बे मोनसे चेनेलाव नोंथांमोना अनलि पलिटिक्सखौ आसा खालामजायो स' बेवहाय आं नोंथांमोनजों मोननैसो बाथ्राखौ बुंगोन मोनसे जाबाय रुंसारि जुबिन गार्ग बिथांनि जि जेंना सयता हारिनो एसटि स्टेटास होनायनि जि जेंना बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुङैनि जेंना डिआर नाब्ला बेथ' बिटिआर गोरोबथायावनो फैबाय थेवब्लाबो बेखौ आं स्पेसियेल लादों डिआर नाब्ला स' नेक्स्ट जि 2022 जि इलेक्सन बे 2022 इलेक्सनाव जोङो माबादि थासारियाव दङ स' गिबियावनो जोङो बिजेपिनि थासारिखौ जुदि नायोबा बिजेपिनि थाखाय बे मोननाया जाबाय गोदोनानि सु जानानै दङ माने गर्दन की काटे ना गोदोनानि सु जानानै दङ गोदोनानि सु जुदि बे मोननै जेंनाखौ सल्भ खालामनायाव जुदि फेलें जायो बा बेवहाय जुदि अभार पलिटिक्स जुदि जायोबा बिजेपिनि थासारिया जोबोर गाज्रि जों बेखौ हमनो हायो नाथाय बेवहायनो आरो जोंनिया मोनसे जेंना हाबनानै दङ मा सयता हारिनि एसटि जुदि बे जेंनाया जुदि बोरैबा सुस्रां जायोबा जोंनि बर' जातिया खाल्लास मा खाल्लास बर'जों लोगोसे गुबुनखौ आं हमफायाखै गुबुनाथ' ओरैनो खाल्लास जाखाना दङ नाथाय जोङो जोंनि आसामाव ट्राइबेल हिसाबै बर' जातियाल'सो ओरैबायदि मोनसे हारि जाय मोनफ्रोमबो अत्याचारनि हेंथायै दावहा नांबोदों मोनफ्रोमबो जेंनायाव गसंथेबोदों आरो आसामाव थानाय ट्राइबेल मानसिफोरा बै बर' हारिनिफ्रायसो माखासे बुस्थुखौ सोलोंदों आरो माखासे जेरै जों दा नुदों आहम नुदों कोच राजबंशी नुदों दानिफ्राय बहुत बोसोर सिगां बिसोर एसेबां एक्टिभ नङामोन नाथाय आथिखालाव बिसोर बहुत एक्टिभ जाबाय जोंनि बर'फोरनि माखासे बिग्रायनाय दावहाफोरखौ नुनानै बिसोरबो सोलोंबाय बेनिखायनो बे जाबाय बिजेपिनि गोदोनानि सु नाथाय बे मोनसेया जोंनिबो गोदोनानि सु बेखौ एसटि होनायाव जोंहा खहा जायो आरो बेखौ एसटि होयियाव बिजेपिया बरबाद जायो स' बेबायदि आरो जुबिन गार्गनियाथ' न्यायआ बर्तमान जागोन माबा मोनसे राय जुबिन दानि जेंनाखौ बिसोर सल्भबो खालामनो हागौ नाथाय माबा मोनसे बाय मिस्टेक माबा मोनसे जुदि जायोबा खिन्थु बे मोननाया बिजेपिखौ डाइरेक्ट जमिनदोज खालामनो हागौ जमिनदोज बे थांबाय नाथाय नेक्स्ट 2022 इलेक्सनाव जोंनि बर' जातिनि इसुआ मा जागोन जुदि आं पार्टी हिसाबै बुंबा बिपिएफनि बाथ्रायाव बुंबा बिपिएफआथ' माब्लाबाबो बेखौ कन्टेन्टआव लाबोनाय नङा होननानै आं सानो बे मोननै बिथिङा बिपिएफनि कन्टेन्टआव फैनाय नङा खारन बिसोरो बिजेपिजों एलायन्सआव फैखाबाय आरो बिजेपिजों एलायन्सआव फैबाय नालाय बिसोरो माब्लाबो भारत सरकारानो जा एबा आसाम सरकारानो जा बेनि सायाव बाथ्रा बुंनाय नङा खारन भारत सरकाराथ' जोबाखै आसाम सरकारासो जोबगोन 2022 मायथाइयाव बेनिखायनो हेमन्त बिश्व शर्मा सारखौ बिथांमोना मा बुंगोन मिथिया आसामनि बिजेपिखौ मा बुंगोन मिथिया नाथाय भारत सरकारनि खाथियाव बिथांमोना बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौ होननाय सोदोबखौ बिसोर बुंनाय नङा बबेखानि माखासे मानसिफोरखौ बुंनाय नुदों जे बिटिआर गोरोबथाखौ डिजल्भसो खालामनांगौ ओरैनो मानसिबो नुदों आरो बहुत आं आथिखालाव बर'फोरखौनो नुदों जे बिटिआर गोरोबथाखौ डिजल्भ खालामनांगौ खारन बिटिसिनिख्रुइ बिटिआरआ माने जेबो गैया बेबायदि आरो माने बेबायदि भाषा बुंनाय नुदों आरो नाथाय बेबायदि जाया लोगोफोर मोनसे गोरोबथाखौ खालामनायनि उनाव बेखौ डिजल्भ खालामफिननाया पसिबोल नङा सोरबा सासेनि थाखाय डिजल्भ खालामनांगोन होनना सानदोंबा बेयो पसिबोल जाया लोगोफोर नोंथाङा जेसेबां होख्राव जाया बे इम्पसिबोल बिनि थाखाय मा जागोन थैलायनाय जागोन होनबालाय बुजिदो स' बे गोरोबथाखौ डिजल्भ खालामनाया पसिबोल नङा बैहाय थानाय माखासे मोजां जि बिथिं खारन बिटिआर गोरोबथायाव बिटिसिनि जेबो बिथिङा नस्थ' जाया बिनो आन्दारावनो बिटिसिनि आन्दारावनो बे गोरोबथाया बेनिखायनो बेहाय मोननैसो जि मोजां दफा दोङो बेखौ जोङो मावफुंनांगोन आरो बेयो जोंनि 2022 इलेक्सननि थाखाय मोनसे इस्यु जागोन भारत सरकारखौ सिगिनो हागोन आरो आसामाव जाय सरकार जानो थांगोन बेखौबो जों सिगिग्लुंनो हागोन आरो जों बर'फोरनि थाखाय बबेखानि बे बिथिङाव गुबुन जातिया सापर्ट खालामनाय नङा बेबो मोनसे जोंनि जेंना
स' बे गोरोबथाया जोंनि थाखाय जेंनायानो आरो नङा होमबा नाथाय जों फावसायबा जानाय नङा बेखौ लानानै जों भारत सरकारजों नांनांगोन नेक्स्ट जि इलेक्सन बे इलेक्सनाव जों बिजेपिखौ आसामनिफ्राय बाहेर खालामनायाव माबा मोनसे रल लागोन बेबायदि टाइपै सिगिनांसिगोन नङा होमबा डियार नाब्ला बे डियार नाब्लायाबो बिटिआर गोरोबथानि सिगाङावनो नाथाय बेखौ स्पेसियेलि बे इस्युखौ बर'फोरा दैखांनाया मोजां बेजों लोगोसे जेसेबां एनडिपि बिथांमोना जेलाव दङ बिथांमोननि जेंना आरोना बिदिब्ला बे मोनब्रै पइन्टनि सायाव आं बाथ्रा लाबोनाया जाहैबाय मा नेक्स्ट इलेक्सनाव बेखिनिया मा जानांगो इस्यु जानांगो नेक्स्ट इलेक्सनाव बे मोनब्रैया माने पइन्ट जानांगौ आरो जोंनिया बिटिआर गोरोबथाया जोंनि मेन पइन्ट थाबाय डियार नाब्ला बिथां बा एनडिपि बिथांमोननि जेंना 6टा हारिनि एसटि होनाया बे बिराद गिदिर रल लागोन नेक्स्ट इलेक्सनाव निश्चय बे बहुत गिदिर रल लानो हागौ आरो बे रल लानाया जुदि जोंनि हारिनि एगेन्स्टआव थाङोबा जोंहा खहा जाबाय बेनिखायनो जोंहा साननायनि सम जाबाय बेखौ माबोरै डिल खालामगोन जों स' डिल खालामनायाव जों जुदि फेलें जायोबा जोंहा बहुत क्ल'ज जाबाय बेखौ नोंथाङा थारैनो बुजिदों बिदिब्ला लोगोफोर बेवहाय आङो पइन्टखौथ' बुंबाय मोनब्रै पइन्टखौ बुंबाय बे मोनब्रै पइन्टआ जाबाय इलेक्सन इस्यु जानानै फैदों नाथाय आथिखालाव जोंनि हारिनि मानसिफोरा मा बिपिएफ इउपिपिएल नों बिपिएफ नों इउपिपिएल नोंथ' इउपिपिएल नि सोलै नोंथ' बिपिएफ नि सोलै नोंथ' बिपिएफ नि सोलै बे सोदोबखौ बुंनाय खोनायाखै आं नुफेराखै नोंथ' इउपिपिएल नि सोलै बेबायदि खोनादों आरो स' बेबादि मा जादों जोंनि हारिनि गेजेराव खौसेथि गैया सोलिबाय थादों जायफोरा राजा जानांगौ जाबाय सेस खतम जोब्बाय चेप्टार क्ल'ज नाथाय नेक्स्ट इस्युआ जाहैबाय मा जोंनि हारिनि मोनसे मोनसे दालाया लासै लासै गुगालांनायनि लामायाव खहा जानायनि लामायाव जोंखौ जेरै हायो दांख्लाब दुंख्लाब खालामनायनि मोनसे लामायाव फैबाय बेखौ जों माबोरै होबथागोन बेखौ होबथानाया जाबाय जों बर' रायजो राजानि आखायाव दिनै जायफोर नोंथांमोना पार्टि बुंनानै बहुत पार्टि खालामबाय बै पार्टि खालामनायखौ दसे सम अननानै दोनथ' दसे सम नों इउपिपिएल नों बिपिएफ होननायखौ दोनथ' नोंथांमोना कमेन्ट्सआव बायदिसिना लिरो बै कमेन्ट्सफोरा जेबो ओंथि गैया नोंथांमोना बेखौ दोनथ'नानै बर' हारिनि स्टाइलाव साननो सोलों नोंथाङा पलिटिक्सनि स्टाइलाव गासैबो बाथ्राखौ सानबाय थादों पलिटिक्सनि स्टाइलाव एकदम बर' जाति हिसाबै साननो सोलों दाथ' बिटिसिनि पलिटिक्स गैलाना दा सरकार दाबाय बेवहाय दोनथ'दो बे चेप्टारखौ बे बाराव जोङो मा जि एसेम्बलि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बे एसेम्बलि इलेक्सनाव हारिनि इस्युखौ जोङो राइज खालामनो ट्राइ खालामनांगोन गासै मानसिखौनो बुंदों जायफोरा बिपिएफ सापर्ट खालामो जायफोरा इउपिपिएल सापर्ट खालामो जि पार्टिखौ सापर्ट खालामो नोंथांमोना दानिया बैखौ दोनथ' इलेक्सननि समाव नोंथांमोना गाव गावनि एमएलए देरहानो थाखाय बायदिसिना बाथ्रा बुंनाय बे बेलेग चेप्टार नाथाय थेवब्लाबो कमन एजेन्डा जानांगोन बर' जाति हिसाबै बे कमन एजेन्डाया जाहैबाय मा माबेया जोंनि हारिनि थाखाय लाब गोनां माबेया जोंनि हारिनि थाखाय खहा गोनां बेखौ नायबिजिरनानै मा खालामबा जोंनि हारिनि थाखाय लाब जागोन आरो बेखौ जोङो इउटिलाइज खालामनांगौ बै जि फैगोन इलेक्सनाव बेनिखायनो दा जोङो बर' हिसाबै साननायनि सम जाबाय इउपिपिएल बिपिएफखौ दोनथ'नायनि सम जाबाय दानियाबो जों साननांसिगोन बर' उइ आर दा बड' माने जोङो जों बर'निल' बाथ्रा सानगोन जों बिपिएफ इउपिपिएलखौ दसे दोनथ'नि इलेक्सननि समाव पार्टिनि बाथ्रा बुंनाय बेलेग गावसोरनि एमएलए देरहानो थाखाय बेलेग नाथाय जोंनि साननाया जानांगोन बर' हिसाबै गासैबो कमन इस्युखौ लानानै जानांगोन जे जोंनियाव मा जेंना दं नोंथांमोना बार बिटिआर बिटिसिखौ कम्पेरिजन खालामबाय थानायनिबो गोनांथि गैया बेखौबो दोनथ'नांसिगौ बिटिसिआनो बहुत मोजांमोन बिटिआरआ गाज्रिमोन बेखौबो दोनथ' बे पलिटिकेल वर्डमोन इलेक्सननि समाव दा बेखौ दोनथ' बैहाय थानाय जि एमेन्डमेन्ट 125th 125थि जि कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्ट बे भयंकर बुस्थु बे भयंकर माने गिलु बालु बुस्थु नङा जोंनि थाखाय बहुत फायदा गोनां बुस्थु बेखौ जों जुदि जाफुंहोनो हायो हानाय हायियावनि खोथा नाथाय जाफुंहोनो जुदि हायो अब्ला निश्चय बले बले जागोन आरो बेयो फिउचाराव बहुत लामाथिं लानानै थांगोन आरो बै लामाखौ बेवहाय खिन्थाजोबजाया बेनिखायनो बेवहाय बहुत पावारफुल बुस्थु दङ सम नुनो मोनदों आरो आंना सोरखौबा 125थि एमेन्डमेन्टआ इम्पसिबल जानोनो हाया नाथाय बियो नुबाय बै जायफोर मानसिफोरा बुंदों बै मानसिफोरा बिपिएफ नि मानसि स' नोंथांमोना बिपिएफ इउपिपिएलखौ दोनथ' आरो नोंथाङा जुदि मिथिगौबा बेबायदि जाखायानो
बै जाखाय बुस्थुखौ बुंनानै नोंथाङा बर' जातिनि मा लाब खालामनो सानदों मा थिक जानोबोथ' हागौ जुदि जों नाजायोबा जायनि मा बाथ्रा दं स' जोंनि साननाया एसे डिफारेन्ट स्टाइलनि जानांगोन इजराइलनि बायदि जानांगोन इजराइलनि साननाया माबायदि जुदि हादरनि इसु फैबा माने इहुदिफोरनि जेंनानि बाथ्रा फैबा सैथो नंखायदो खोथा गैया गासैबो ज' जानानै मोनसे लेंगुवेजखौनो बुङो बेबायदि मेडियायाव फैनानै आमुगा जानोनो हाया 125th एमेन्डमेन्टआ जानोनो हाया बे इम्पसिबल बेबायदि गैयानोखा बिटिआर बादि गोरोबथाया इम्पसिबल बेबायदि इम्पसिबल सोदोबखौ अरायबो जेरावबो इउज खालामनाङा बेबायदि बुंनाया जाबाय नोंथांनि पलिटिकेल वर्ड आं बेबायदि नुदों सानैसो मानसिखौ बे जानोनो हाया जानो हानाय हायि हाया होनना बुंनाय लोगो लोगो नोंथाङा सोरनिबा मरेलखौ डाउन खालामनाय जाबाय स' नोंथाङा जाय मरेलखौ डाउन खालामदों बे जाबाय जातिनि सुथुर राव स' नोंथाङा मरेल डाउन खालामनाङा हानाय हायिया उननि बाथ्रा एडभाइसो मानो जानाया बोरै जानाया बेखौ मेडियायाव फैना बुंनो गोनांथि गैया नोंथाङा एडभाइसो जाय मानसिफोरा बेखौ नाजादों स' बेसो जातिनि साननाय जागोन नुनो मोनदों माखासे मानसिफोरखौ एकदम बिराद माने सब मिथिजोबगौ आरो कनस्टिटिउसननि सुपार पन्डित माने जाखाया नाथाय बेबायदि नङा इम्पसिबल होननाय जेबो गैया जाबायदि सयता हारिनि एसटि होननायनि बेलायाव गोबां मानसियानो बुंगोन न' क्राइटेरिया बिसोरनो क्राइटेरियानो गैया जेरै कच राजबंशिया मा कच राजबंशि नङा सोर आदिबासिफोरा माइग्रेट जानानै फैनाय बेनिखायनो बिसोर एसटि मोननो हाया गुबुन स्टेटआव एसटि मोनगोन नाथाय जोंनि आसामाव मा जि माइग्रेट जानानै फैनाय जि मोनसे क्राइटेरिया दं बै क्राइटेरिया हिसाबै बिसोर एसटि मोना नाथाय बे जाबाय जास्ट कनस्टिटिउसनाव लिरनायसो बै कनस्टिटिउसनखौ जों जुदि मडिफाइ खालामबा मा माइग्रेट जानायाबो एसटि मोननो हायो सेस स' बेबादि बेनिखायनो इम्पसिबल होननाय जेबो गैया आरो बेफोरो माने नाथिं इज इम्पसिबल ना बेनिखायनो 125th एमेन्डमेन्ट इज अल्स' नट इम्पसिबल बेबो पसिबल जानो हायो जुदि 6टा जनगोष्ठीया जुदि एसटि जानो हायोबा अथ'स बिसोरनि क्राइटेरिया 1%बो गोरोबा अब्ला 125th एमेन्डमेन्टआबो जानो हायो लोगोफोर नोंथांमोना गोसोआव लाखि बै हारिफोरा बा जायानो जाया मानो दिनै बेबायदि एसटि नागिरनायनि कारना मा बै गासैबो जि माने सुबिदा बैफोरखौ एन्जय खालामजोबगोन बिसोरो आरो बे टारगेटजोंनो बर'नि दावगानायखौ बिसोरो निस्सय एसे बोबथानो ब्रेक लागायनो थाखायनो बेफोर षड़यन्त्र टाइपआ सोलिबाय थादों बे मोनसे रोखोमनि माने 100 years लं रेन्जनि मोनसे कनस्पिरेसि बायदि नाङा आरो खायसे खायसे माने बिथिंफोरखौ माने जास्ट जोंनि हारिनि सायाव बोख्लायनायनि मोनसे कनस्पिरेसि बायदिसो नांखाङो सम सम बेनिखायनो बेयो जोंनि थाखाय बहुत गेदेर घटना आरो 125th एमेन्डमेन्टआ जोंनि थाखाय मा जानो हागौ मिथिगौ बे मोनसे ओरैबायदि जोंनो मोनसे माने हिरा मुकुटा बायदि मुवा जानो हागौ फिउचाराव बे बहुत बिथिंखौ जोंनि हारिखौ बा जोंनि जि बिटिसि आं बिटिआर बुंला बिटिसि होनना बुंबाय बे बिटिसिआव ओरैबायदि माखासे माबा मोनसे लाबोना फैगोन जाय जोंनि हारिखौ फिउचाराव दानिफ्राय 20-30 बोसोर उनाव माबा मोनसे रुपसिम बे बिटिसिआव माबा मोनसे रुपसिम सोलाय सोल' खालामनो हागौ बे केपासिटिया दङ बेवहाय ओंखायनो इम्पसिबल नोंथांमोना दासान बेखौ मोगथां जानो थाखाय जों नाजानांगोन बुजिबाय बिदिब्ला नोंथांमोना